Porbojra Jilla Borotunlai Apani Kunga Zisniti Basarsalia Zatuma Are Porbojra Jilla Dularai Boroharimu Apani Kunga Doti Basarsalia Zatumako Dine Sansini Hawaparizan Kongfumbai Kokrazar Zilani Porbojra Mukumani Singau Tanai Monglazara Bazarni Noblangau Dine Sansini Meherganang Hawaparini Gezang Kunga Zisniti Porbojra Jilla Borotunlai Apani Basarsalia Zatuma Legacy Kunga Doti Porbojra Jilla Dularai Boroharimu Apani Basarsalia Zatumaya Kongfungzai Basradi Zatuma Kunani Hawapari Badiai Pungbulini Sumo Borotunlai Apani Gatar Pirpirako Biraya Porbojra Jilla Borotunlai Apani Apargiri Ombikagiri Hazuharia Legacy Dularai Boroharimu Apani Gatar Pirpirako Biraya Porbojra Jilla Harimu Apani Apargiri Gosai Kungur Brahmo Bitanga Beniuno Monklong Kampeo Aladibati Ada Bibar Bausina Porbojra Jilla Borotunlai Apani Lengai Apargiri Kamden Kosaria Mokonai Zaidi, Sanjofu Sumau Mensi Geulang Melanai Say, Big Geulang Melko Masilana, Samlay, Porbojra Jilla Borotunlai Apani Apargiri, Ombikagiri Hazuhari, Bitanga, Legacy Mel Bekagiri Mori Bagalapuya, Tipkai Gurudep Kalisoran Brahmo, Selang Salimani, Garayung, Don Razon Lal Bitanga. Porbojra Jilla Borotunlai Apani Apargiri, Ombikagiri Hazuhari Ade, Mel Bekagiri, Don Razon Lal Bitanga, Koragiri Singau Mafur Michael Kanasuni. जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि पोरबजरा जिल्ला बरथुनलाइ आफादा गावनि बोसोरसालियारि जथुम्माखौ खुंबोबाय थादों दा बाथ्राया जाहैबाय जोंनि पोरबजरा जिल्ला बरथुनलाइ आफाद हिसाबै बियो गुदियाव 1977 मायथाइयाव धुबुरी जिल्ला बरथुनलाइ आफाद हिसाबै जोंनि आगुनि नेहाथारि बिथां केशब चन्द्र ब्रह्म बिथांमोनहा पोरबजरा हालामाव धुबुरी जिल्ला बरथुनलाइ आफादखौ गायसनदोंमोन दा बियो फैयै फैनानै मोनसे समनिफ्राय पोरबजरा जिल्ला महरै बियो जे गायसननाय जादों थारमाने धुबुरी जिल्ला बरथुनलाइ आफादा बै समाव धुबुरी जिल्लाजों नांजाबफानानै दङमोन नाथाय खुंथायारि हालोदनि थाखाय बेखौ मोनसे समाव क'क्राझार जिल्लाजों सरजाबफानायनि थाखाय जोङो पोरबजराया क'क्राझार जिल्लायाव थानायखाय बे हालामखौ पोरबजरा जिल्ला बरथुनलाइ आफाद हिसाबै मोनसे गौथुम दानानै लानाय जादों दा बे हिसाबैनो जोङो मोनसे समनिफ्राय बेखौ आफादखौ दैदेनबोबाय थादों दा फैनानै बियो दिनैहाय 17 बोसोर जाबाय दा थांनाय समफोराव जोंनि बारग'लांनाय आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि दैदेननायाव गोबां खेब हाबाफारिफ्रा जानानै थांबाय दा जोङो देग्लायनि बोसोराव 17थि खेब बेवहाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे पोरबजरा जिल्ला बरथुनलाइ आफादा पोरबजरा हालामाव थानाय मोनसे सिनस्रि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयै बेवहाय थानाय गुबुन आफादफोर जेरै धोरोम आफाद बिदिनो समाज आफाद आरो बायदि आफादफोर दङ बे आफादफोरजों खौसेयै पोरबजरा हालामनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय समस्याफोरखौ लानानै जोङो नोजोर होबोबाय थादों बेजों लोगोसे जोंनि बर' फरायसाफोरनि फरायनाय बिथिङाव आरो फरायसालिफोरनि जौगानाय बिथिङाव जों गोबां खेब नांगौ रोखोमै बे आफादा हाबा मावबोबाय थादों दा दिनैहाय 17 बोसोर जानायाव जोङो बे आफादनि 17थि बोसोरसालियारि जथुम्माखौ मंलाजरा जोंनि जे गाहाय मावख' बे गाहाय मावख'नि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जादों दाखालि थांनाय मिरु बरथुनलाइ आफादनि जथुम्मानि सिगां जों लानो सानदोंमोन नाथाय बेवहाय माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय जोङो मिरु बरथुनलाइ आफादनि जथुम्मा बख' जानानै थांनाय कनफारेन्सनि उनावसो जोङो बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों दा जियानो जा जोङो बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ लाबोनाय जायो आरो बेवहायनो जों आफादनि नांगौ रोखोम जानाय मावनो गोनां हाबाफारिफोरनि सायाव गुवारै सावरायनानै हाबाफारिखौ दैदेनलांनाय जायो बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानोना बेवहाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों जे बेवहाय बर'नि बिजाब जे आखाइ बिजाबाव माखासे राव आरो सोदोब हांखो लिरनायफोरा गेना गोरोन्थि जादों बेवहाय जोंनि जायगानिनो सासे सुबुङा बेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदों नाथाय बे भाइरेल खालामजानाय बिजाबा जों मिथिनायाव मैयाहाय जोङो दुलाराय जोंनि बरथुनलाइ आफादनि नेहाथारि बिथांनि खेंफोरथिनिफ्राय मिथिनायाव बे बिजाबा आगोलनि साफायखानाय बिजाब आरो जाय बिजाबा रिजेक्ट जादोंमोन बे बिजाबखौ स्टप खालामनानै दोननाय जादोंमोन नाथाय बे बिजाबखौनो बिथाङा ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै फरायसाफोरखौ
गाव फोरोंनाय दिन्थिनानै जोंनि समाजनि गेजेराव एसे गोरोन्थि फोसावनाय जादोंमोन। दा जों बेखौ खावलायदों बेबायदि गोरोन्थिखौ जोङो फरायसाफोरनो फोरोंनो नाङा आरो समाजाव मोनसे गुबुंले थासारि लाबोनो नाङा। जों आसा खालामदों बिथाङा बे फिसा गोरोन्थिखौ जाहाथे सम थानायावनो सुद्रायनानै लानानै जोंनि माहारि आफादफोरखौ जाहाथे असनमान खालामा बेखौ आं खावलायदों। दा जों आसा खालामदों गेना गोरोन्थि थायो आरो सरकारजों जे बिजाबफोरखौ साफायनाय जायो बेवहाय जोंनि मानसिया हयथ' थोंजोङै नांथाबनो हायैनि थाखाय बेफोर राव आरो हांखोफोरा गेना गोरोन्थि जादों। दा जियानो जा जों आसा खालामदों दुलाराय जोंनि बर' थुनलाइ आफादा माहारिनि राव हारिमुनि थाखाय माखासे नुजाथिनाय गेना गोरोन्थिफोरनि सायाव माब्लाबाबो कमप्रमाइस खालामा आरो जोङो गोरोन्थिखौ फरायसाफोरनि बा जोंनि समाजनि थाखाय जोङो जायगा होआ बेखौ जों बुंनो सानो। दा बे गोरोन्थिनि थाखाय जोङो दुखु फोरमायदों आरो जोंनि सोरबाफोर सुबुङाबो जाहाथे बे बिजाबखौ जे रिजेक्ट जानाय बिजाबखौ जाहाथे फिन फोसावफिना आं बेखौ खावलायबाय। बेनि गेजेरजों दिनैनि बे पर्बजरा 17थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बेखेवगिरि महरै नुजाफैनानै आङो बेखौनो बुंनो सानदों दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव जोंनि दुलाराय पर्बजरा जिल्लानि गासैबो थुनलाइगिरि बिथांमोना बाहाय बाहागो जाफैनानै जोंनि बे मेलखौ मोजाङै मोजां जाफुंसार होदों। दा बे मेलनि गेजेरजों दिनै जे जोंनि पर्बजरानि माउथपिसखौ बेखेवनाय जागोन दिनैनि बे मेलनि गेजेरजोंनो आरो लोगोसे बाहाय बेखिनि आरो आं बेखौनो बुंनो सानबावो जे जोङो बयबो दुलाराय बर' माहारि हिसाबै जोङो बर' थुनलाइखौ गोसो गोरबोयै मोजां मोननानै जोङो जेखि हाबाफारि जाया मानो जोंनि राव हारिमु आरो थुनलाइ बे गासैबो बिथिंखौ जौगानायनि थाखाय जों गासैबो जयै आरो खौसेयै मावबोगासिनो दङ। बेबायदिनो जोंनि थुनलाइ आरो हारिमु रावखौ जौगाहोनो थाखाय अराय सम नाजाबोगासिनो दङ आरो बाहाय गासैबो जोंनि पर्बजरानि थुनलाइ मोजां मोनग्रा आरो हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आं खावलायनो सानो बे मिडियानि गेजेरजों बिथांमोना जाहाथे बयबो थुनलाइ आरो हारिमुनि जे हाबाफारिफ्राव बयबो गोसो मोदोमै हेफाजाब होयो आरो थुनलाइखौ जों बेबायदिनो जौगालांहोनो हायो। बेखिनि जोङो बयबो नाजायोब्ला जोंनि थुनलाइ आरो हारिमुवा सानसे समाव जोङो मोजां मोनसे बुहुमनां सिनायथि होनो हागोन। मानोना जोंनि रावा दिनै 90 सिदुलाव थिसनजाबाय, भारतनि मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेजाव थिसनजाबाय। बे राव हिसाबै जों बयबो गोबां जिउयै माहामै मावनांगौ गोनां हाबाफोर दङ, बेखौ बयबो गोसो होनानै मावो बेखिनिखौ आं बुंनो सानो आरो लोगोसे इयुनावबो जों मावलांबाय थागोन आरो जोंनि थुनलाइ हारिमुखौ जौगाहोबाय थागोन होननानै आं आसा खालामनानै आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आरोबाव खेबसेबाव बयखौबो खावलायहरनाय जायो जे बिथांमोना हारिमु राव थुनलाइखौ बयबो गोसो होनानै मावो आरो बे राव आरो हारिमु थुनलाइखौ जौगाहोनो नाजायो। बेखिनिसिम आं बयनिबो खावलायहरनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन